जासिनो नों सासेना फिसाखौ मोजाङै नोजोर हो दानि मुगाया मोजां नंलिया जौ जुवा सिखर देनद्राय गांजा बेफोर गाज्रि बेसादजों आथिखालनि सेंग्रा सिख्ला गथ'फोरा गफबनानै थायो बेफोरनि थाखायनो खुदियाफोरा गाज्रि जादों फरायनाय फारसे गोसो गैया गिदिर गिदिर मबाइल लादों फेसबुक गेलेदों हाबा जानाय जायिया फेसबुकजों मोजां मोनलायदों मबाइलजों आइलानो रायलायदों बुदुंलायदों जों बेफोरखौ मोजाङै नाय आं मिथिनो जाम्बिना आं बेसेबां बोसोर नङा बाथ्राफोरखौनो एसेबो गोसो होआ गासै समानो बाथ्राफोरखौ आंनि एरा एरा बुङो बे न'खरावनो गुबुन सेंग्रा एबा हौवा मानसि फैबाय थानो होनो नाङा ओरैनोबो नोंनि आइनि आखल आखुआ बांद्राय मोजां नङा जागोन आफा जोंहानि न'खराव सोरबा फैयोब्ला बेनि थाखाय आङो आफाया जेबो जिंगासिनो नाङा दानि मुगायाव सिख्लाफोरनिख्रुइ हाबा जानाय बुरि हिनजावफोरासो रं नाम्बार लागायना राखिनाय मारियो साखरि थानाय फिसायखौ गारै गारै गोदान एबा गुबुन हौवाजों खारफालाङो आइ आफाखौ खुलुमनांगौ खुलुमा थिग खुलुमलायो आइनि साननायानो उल्थासो एसे फिसाखौ खुलुमाबा आफा फिसाखौ खुलुमनांगौ जाबाय सानसुमा जाबाय बे सल' बाथ्रा दाखिलायनो गोनांथि गैया थांनोसै समाव गाज्रि गोसो लानो नाङा सानसुमा फिसा आं बे गासै आंनो सासे खुदिया नांगौ सासे गोदान बिसि हाबा लानो नांगौ खुदिया मोननाय हाबा आंलाय माथो जादों नों बे उदै सिङाव खुदिया थानाय जायगा गैया खुदिया थानाय जायखौ नों बोरैहाय मिथिगौ गाव दा मोख्रा मोखां आं मोख्रा मोखांनो जाबाय नाथाय नों मानसि मोखांनि उदै सिङावलाय माथो खुदिया थानाय जायगा गैया जानाय बेबायदिनो बिसि फिसा साननाय खुदिया जायोलै दिबालि नों बोरै बिदि दावराव दावसि खालामबाय थायो अब्ला आंबो हारसिङा सुदा जागोन हारसिं सुदा जागोन सिखारनानै सिख्ला सिबनो लाहा सिख्ला खालामबाय लोगो लोगो फोजोबबायल' खुदिया सासेनि थाखायनो बियो आंखौ एरा एरा खालामबाय थायो बेरेखानि उन्दु नायो इसोरा हराबा आं मा खालामनांगौ दे हाजाहां बे हौवाजों रायजो जानो रायजोबायसो मोनबाय आं गैयालै फंबाय दिनै हाबा जानाय 7 बोसोरानो जालांबाय दिनैसिमबो नोंनि बाजैनि उदै सिंनिफ्राय सासेबो खुदियानो गवासै रांनि बाथ्रा नोंहा गैया जेबो साननांगौ गैया खामानिया मोजांब्ला राङाबो मोजाङैनो मोनगोन नाथाय गंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि नाथाय फंबाय नोङो नोंनि बाजैखौ सिकित्सा खालामनो हागोन नाथाय नोङो बाजैनि उदैयाव दांनो मोननाय नङा नोंसोर मुस्लिम हारिफोरखौ बांद्राय गोसो दोननो हाया मानो होननानै बुङोब्ला नोंसोर मुस्लिम हारिनि बाथ्राफ्रा बेलासियाव मोनसे आरो फुंनि समाव मोनसे आंनो खुदिया नांगौ आंनो मा नागिरदों आइजो बै सैमा बांलाया बबे दंदों बिगोमा आदियाना बिनि अनगायै आरो बे न'खराव सोर सोर दंबावो बेनो गेजेर गेजेर आंनि खर'खौ गुदुं खालामबाय थायो आइजो अरा गुदुं जादोंब्ला दैखौ सुनो ला आइजो बेखौ मा बुंदों बुंनो मोना आइजो बुंनो मोना थायोब्ला बिगोमा आदियाखौ बे न'खरनिफ्राय होखारहरगोन नामा बुंनो मोना बै मैराबारि गामि गैया होनब्ला बै गामियाव सासे मोजां समायना हाबा जानाय हिन्जाव दं आरो बै हिन्जावनि फिसाया साख्रिब्रोमनो आरो गोजानाव साख्रि मावहैयो न'खराव हौवासा खुदिया सासेल' दं बै खुदिया जेब्ला फरायसालियाव थाङो अब्लानिया बै न'खराव रावबो गैया जायो बै समाव न' सिङाव हाबनानै बुंनो मोना दा बायदियाव बेखौ मोननो मोना बिनि दारिखौ बबेयाव थांदोंमोन बबेयाव मा खालामहैदोंमोन आगोलाव दुगैना फैगोन बिनि उनाव न' सिङाव हाब आगोलाव गोथार जागोन बेनि उनाव न' सिङाव हाब मोना सोरखौ नागिरदों खोनासं बै मैलाबारि गामियाव सासे फिसा गैयि हिनजाव न'खराव नों मानो थांबाय थायो बेजों नोंहा मा सोमोन्दो बबेयाव थाहैदों जेबो
비그마리 그 라우브 마시아 붙은 하야. 아리리 무사도 누이라는 만시분이 것으로 온칸에 보이. 이 바이디 하이나 물리고 왜 가데랄리 아리를 가든. 아리 현저프라브 아리리 무사도 누이라는 탑 것이다이. 라우브 비그 붙은 하야. 왜는 아리리를 거 사실 좀 붙어라. 라니 말이 손에 그 비tam을 보이. 빨리 아리마이나 여기 돌아서니 앞에 사람들이라고 하냐? 아무리 맞아요. 나는 스티비씨 넌왜 희덕만 나왔기로? 그녀는 스티비씨는 세마보다 너 하기식이야 말? 동원 많이 계산은 이리가는 왜 희덕만 나왔기로? 나는 왜 무작정하게 인사가 있니 사람 같은 거 너? 왜 나왔는가? 너나 삐삐. 야, 왜 너 그런 소리 잡자냐? 나이 그런 거. 넌 왜 나 이거 쓰고? 왜 너 그런 거를 해다 쓰고? nama pore betane sumo bisirau kene mana oh ya dei nung pun bang lagi mana kaya koi ro bidila nung di sesuai kala bidai ro de ro kaya ki bi pun bang lagi sesuai kala bidai ro de ro danger by by jiwa dai dia dai dina danger mare kul
우리한테 비판하는 이거야. 넌 하는 거야. 아이, 이제서 제발 좀 줄게. 매일 그러는 아래, 아파리 말이 실려가. 아이, 나와서 거기는 돼야 되는 데뷔를.